खुलुमबाय। गिबियावनो खन्थाइ बिबार हान्जानि गाहाय दैदेनगिरि आरो सामलायगिरिजों लोगोसे खन्थाइ बिबार हान्जानि इउट्युब चेनेलनि गासैबो भिडिअ नायगिरि नोंथांमोननो आंनि गोसो गोरबोनि दुंब्रुद अननाय आरो सिबिनायखौ जासिहरग्रोनाय जाबाय। आं बाक्सानि राजेश बर'। आथिखालाव मुलुगनाङैनो गिख्रंथाव कर'ना भाइरासनि साग्लोबनायाव थासारिया जोबोरैनो गिथाव बाथाव। बेनिखायनो मोनसे थि जायगा लानानै थुनलाइयारि हाबाफारिफोर लानो हानाय जायाखै। अब्लाबो मबाइलनि जोहै अनलाइन थुनलाइयारि हाबाफारिफोर लानाय जादों। बेबादिनो खन्थाइ बिबार हान्जायाबो खन्थाइ आवरायनाय हाबाफारि लानाय जादों। खन्थाइ बिबार हान्जानि सेथि आरो नैथि अनलाइन खन्थाइ आवरायनाय बादायलायनाय हाबाफारिया जोबनानै थांबाय। बेनिनो 26 जुनाव खुंगिनाय खन्थाइ बिबार हान्जानि नैथि मुजियारि एबा रमान्टिक सानस्रिनि खन्थाइ आवरायनाय बादायलायनाय हाबाफारिनि फिथाइखौ थांनाय 17 आगस्टआव फोसावनाय जायो। बे खन्थाइ आवरायनाय बादायलायनाय हाबाफारिनि फिथाइ फोसावनायाव नैथि मासिखौ आं मोननो हादोंमोन। बेनिखायनो खन्थाइ बिबार हान्जानि गाहाय सामलायगिरि दिपेन चन्द्र बर' आदाया नैथि देरहागिरिनि फंनैसो बुंनो थिननायलाय आं सिगांनाय जाबाय। गिबियावनो बे खन्थाइ आवरायनाय बादायलायनाय हाबाफारियाव बाहागो लानो खाबु होनायनि थाखाय खन्थाइ बिबार हान्जानिसिम आंनि खुलुमनायखौ जासिहरो। खन्थाइ बिबार हान्जानि नैथि अनलाइन खन्थाइ आवरायनाय बादायलायनाय हाबाफारियाव बाहागो लानाया आंनि गिबि अनलाइन खन्थाइ आवरायनाय हाबाफारिमोन। बान्थानि फारसे नोजोर बोआलासे हाबाफारिखौ जाफुंसार होनो थाखाय आं बाहागो लाहरनाय जादोंमोन। बे खन्थाइ आवरायनाय बादायलायनाय हाबाफारियाव नैथि मासिखौ मोननाया आंनि गोजोननायनि बाथ्रा। बे खन्थाइ आवरायनाय बादायलायनाय हाबाफारियाव गासै सा 37 बादायगिरिफोरा बाहागो लादोंमोन। बेनिनो जायफोर बिथांमोना सेथि आरो थामथि मासिखौ आवग्रिना गावसोरनि रोंगौथिखौ दिन्थिनो हाबाय बिथांमोननिसिम आंनि मोजां हामलायनाय बावहरबाय आरो जायफोर बिथांमोना बे हाबाफारिखौ जाफुंसार होनायाव मदद होबाय बिथांमोननो आंनि साबायखरखौ जासिहरो। जायफोर बिथांमोना देरहायासै बा सेथि आरो नैथि थामथि मासिखौ आवग्रिनो हायाखै बिथांमोनाबो गोसो बायनो नाङा, मानोना गोसो बायनाया दावगानायाव हेंथा होयो। बिथांमोनाबो इयुनाव जाहाथे गोसोखौ गोरा खालामनानै साबसिन हामसिनै बादायलायनायाव बाहागो लानाय बेखौनो हास्थायो। खन्थाइ बिबार हान्जानि बेफोरबायदि थुनलाइयारि हाबाफारि लानाया थारैनो बाख्नायथाव। इयुनावबो बेबायदिनो मोजां हाबाफारि लालांनो हाथों, थुनलाइ सिबिनायाव बिहोमा होलांबाय थानो हाथों। बेखिनिखौनो बुंनानै आंनि नैथि देरहागिरिनि फंनैसोखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों, खुलुमबाय।